ฮ้ยदेन्जार गोथाव संबायलै आङो जुलि बेदरानो मोनगुलायबाय नाथाय मानसिया दाबो किटचेनावनो सौफैया माथो मा जाबावगोनब्रा बिजों ओंख्रि मोनसेखौनो संनो हाया जाहैबाय बियो आसरितलै थोस बेनिफ्राय आरो आंसो संफिनजोबनांबाय माथो ओहो जाफुं मा जाबाय थाखो बुरो नोंखौ माइरं सुनानै लाबोनो खोन्थादोंमोन आङो ओहो माइरंल'सो सुनांगौ दा बेखौ नोंनोथ' हायो माथो ओमफ्राय आं दसे रिल्स बानायदोंमोन बेखौबो नों सानसे बानायहोआसै आंखौ रिल्सआसो इम्परटेन्टसिन नामा नोंनो ओंखाम जाया नोङो ओमफ्राय ओंखाम जाया जेबो नङा दे नोंनोथ' बानायखाबायना ओंखामखौबो नोंनो संनो हागोन ना गासिबो आं खालामजोबबालाय नों माथो खालामगोन देनाय नोंनि आखाइनि गोथाव संनायखौ आं जागोन नोंफागोन होनलै नोङो रागा बांद्रायखौबा बोरैबासो बुंनो गोसो जायोलै आङो अके होमबा नों थाथ' दे आं दा जाब्लानो माबागोन खुरनायखौ आं खुरगोन दे थां बानायबानो जाबाय रिल्स नङा होमबा अके लेभेलानो बांद्रायलै नोंना जुलि मोनथिबाय एथ' मोजां मोनलै आङो थेवबो बिदि आरोना नोङो एसे खामानिफोरखौ मावनो नांगौ नाथाय नङा माथो मालायफोरा बिदि नङाब्रा जोंनि न'आव थांबा हले नोंनि आजादिया गनाय नङालै नोङो जालायथ' आरामै दोननो सानदों आं नोंखौ थेवबो मोनसे मोननै खामानिखौनो मावा आयै ओमफ्राय गांनै गोसो लाबोबाय मोनसेयाथ' ओमफ्राय जुथाबो दंफाबावोसो ने औथ' आरोलै मालाबा बहाबा आलासि जायोबा नांगोन ना ओमफ्राय नों फैसा मोननायखौबो गस्लासो बायबोजोब्बायबा ओमफ्रायथ' नोंनोबो नांगौमोन ने सरिलै बे खेबाव लाबोनो हायासैलै आङो बाबानोल' बायबायना नै बिफायाबो ओमफ्राय आंनो मानो ओइ थेवबोलै नाङा दे आंना सिगांनियानो मेरला दङ बेखौनो गानगोन आरो आंहा मानोलाय एसे गोदान नांबाय थागौसै आथ' बहाथो थांनाय जानोखाय गोजानफोराव आंहा सिगांनि फुरानाफोरानो जायो जानायाथ' जायो र' ओमफ्राय आंहा होनो लुगैयोना बिमानोबो फिसानोबो नाथाय बे खेबावथ' जायासै नेक्स्टआव जासिगोन दे जागोन दे बाबा नों नेक्स्टआव होबाबो जागोन आय' ओमफ्राय बेसे सना बानानै दुखुलै आंना आबा मेहेरा औ दायो गाननायनोसै र' गस्लाखौ माबायदि जायोना जाया दाम गोसानखौसो बायनो सानदोंमोन आरोना नाथायथ' एसे दाम खमसो जाबायलै जेबो नङा जोंहा आबायाबो बुजिखागोन दे आथ' बिनि बिफाया एसे मोजां मोनना लाबोदों दाम खमनियानो जायाथों मानो थेवबोथ' बेस्ट जागोन ना थेंकिउलै एमि ओमफ्राय आंखौ बुजिनायनि थाखाय आरोना जागोन दे मानो बुजिया जानो आङो दा उन्दुबाय नालाय दायो मोनायावसो डिस्टार्ब खालामसिगोनलाय नोंसालाया हनै जेबो नङालै आं दंना देनां देरबोला जि मोजां जाखागोन ने आंना आबाया औ जाया मानो जानो आरो जोंनि आबायालाय मोजाङानो जाखानांगोन नाथाय ना सोरां ओमफ्रायो मिथिया मानो जेन'बा आं सिमाङावबो बोरैबा मोनबाय थायो सिमां मोगथांनो जेन जोंहा फिसालायाना आंखौ गाबज्रिदों ओमफ्राय आं एखनबा सिरि मोननानै नायो नाथाय आबायाथ' उन्दुलांदोंसो नों सिमांखौनो नुदों खोमादां जेन'बा एखनबा बिदिनो जायोना नङा माने एकदम बोरैबा गाबज्रिथारनाय बायदि मोनो आङो आयै आयै होननानै बिदिनो जायोलै सम सम जेबो साना दे औ ना जेन जोंहा आबाया गावनि बिमाखौ खाथियाव नागिरनाय बायदि मोनो ओमफ्राय आंथ' खाथियावनो दङ ना बहाथो थानांगौ जाखो दिनै जोंनि खाथियावनोथ' थागोन आरोना औ सम सम आंबो ना बोरैबा बोरैबि साननायजोंबो जालायलाङो खोमादां आथ' देनां देरबोला जोंनि सिमांखौ नोंनोथ' फुरा खालामनांगोन ना आबा मेहेर औथ' ने जोंहा मोजां फोरोंनानै ना माने साख्रि मोननाय खालामगोन आरोना औ गावनि आथिङाव गसंनो हानाय खालामनो हाबानो जाबाय जोंहा न' जेबो खमिदोनालै फरायनायखौ ना जेरैखि जाबाबो फिसफोरखौ जमा खालामजोबगोन बेनोथ' ओमफ्रायथ' हायाब्लाबो जाखिनि हायोना गासैबो खुसिखौनो होनो नाजागोन आङो आंनि गोहोआव जा दं आरोना जागोन दे जोंनोथ' बांद्राय बुरजाद्रायबो नाङा बांद्राय खमद्रायबो नङा गेजेरावनो जोंथ' जोंनि बे फिसा लाइफआवनो बेसेबां गोजोननाय दङ सना ओमफ्राय नों आंजों फैनानै नों खुसियावथ' दंना बेबि नोंबो जे मा खोथा बुङो जाफुं येस आइ एम स' हेपि नोंजों फैनानै बास माने जायगाखौल' आं बारा सुखुवाखै आरोना देरा देनां जोंनि आसलि न'आव थांबा सुखुगोन ना ओइ बेहायथ' दसेल'सो फैथ'दों दा बेबो आरो माने आंथ' उन्दैनिफ्रायनो बेफोरावबो थायाखै नालाय बेखायनो आंथ' ओजों बर'सामोननावबो बिदि नंद्रायामोन आरो नंनायालाय जेबो नङाब्रा बेफोरलाय माथो जाखो नङा नों माने बेखौ मानो गोसोखांबाय थादों दाबो ओइ बाराखौबा बायोलै आङो आरे आरे नोंथ' माथो रागासो जोंबाय नामा नों आंजोंसो हाबा जाबाय मोनथिबाय बे बरसानि बाथ्राखौ बाद दे औ जाफुं औ बिनि सायाव नोंथ' आंजों गोसो जानानैसो हाबा जाखादोंमोन ना औ नंगौ ओमफ्राय आंलाय मालाथो नङा होनखो
बेखायनो दिनैनिफ्रायनो दानिफ्रायनो बेलेगखौ साननायखौ गारदो। आयु जागोन दे आरो माथो गोसोखांखांलाय गोसोखाङाखैना? नोंनि खुगायाव बेलेगनि बाथ्राबा मोजां मोनाना बिदि आंजों फैनानै। ओमफ्रायथ' बेवहायलाय जोंहा गोदान लाइफसो सुरु खालामफैदों दा। औ माथो जाखो ओमफ्रायलाय? औ बेखायनोथ' जोंनि लाइफफ्रा गोदान जिउ। नों मिथिखाया आरो आं नोंखौ बेसेबां मोजां मोनखायो। मिथिगौ जाफुं, बेखायनोथ' जोंनि साननायाबो दायो जाफुंबायना? होमबालाय माथो, बेखायनोथ' नोंखौ जेब्लायबो लाभ इउखाना। मा आफासना न'आव फैनो गोसो दंना गैला नोंलाय? मानो बिदि बुंदों नोंलाय आयै? अफाय दं नोङो अफाय दं? दङ आरोलै आयै, लोगोनाव दङ आङो। अबाव लोगो जाबाय बायनोसै, माथो सोरबा हिनजावखौसो लाना खारदोंनो नोङो? ओइ दाय नङालै बिदि। नै खोनासं आबा, हेलौ आबा। बाद दे सोर मा होनो होनथों। माबा आगै, दाथ' सावमिनाबो नै पेकेटआ जोबनोसै। औ ओमफ्रायथ' दाथ' कास्टमार जाबा माखौथो बानायबावगोन आब'? बेखौथ' दसे हजों न'आव थांनानै लायब्रबना फैनोसै आङो। औ दे जागोन होनबालाय आब', दसे दखानाव थाथ' दे। ओमफ्रायथ' दा नै आजायाबो उन्दुनो ओंखारबायना, जों आइजों गारबोनोसै आं आजाखौ, ओमफ्रायो दा फैफिनसै आङो। अखाबो हागोनदांलै आब', जि खोमसिना हनै जोमैयाबो। जानो आरो। माबा नानि? औ दादै। आंनो एसे सावमिनखौ लांगौमोनलै आङो। जोंहा नानि आरो नोंसिनि सावमिनखौल' गोथाव मोनथारोना। औ आब' आंबो लांगौमोन। ओमफ्राय दाथ' जाथ'नाय नंला दादै, मानो होनबा दा सावमिनानो गैथ'लाना। माबा पास्तायासो दङमोन, बेखौनो लांदो नामा लाङोबालाय? गैला होमबालाय। ओमफ्राय बे माबायालाय मम' दंना गैला? बे दं दादि। दे होमबालाय बेखौनो पेकिं खालामना हरदो। हाफ प्लेट लांगोन ना फुल प्लेट लांगोन दादै? दे फुल प्लेटखौनो हरदो। सावमिनाबाथाय एसे उनावबासो जागौमोन, दाथ' आरो। जोंहा नानिया मोजां मोनथारोना, गोथाव मोनथारो नोंसिनिखौनो। दे र' अब्लालाय दादि आं पेकिं खालामना हरनोसै। औ दे। गावसोरबो बिमा फिसा बाजाराव फैबोला जोंनाव हाबलांखाथारो। गोथाव जायोना नै, आंबोथ' जाबायानो। ओमफ्राय आब' आंबो बे माबाखौ लांगोन, चिकेन पक'राखौ दे, हाफ प्लेटनो। दे जागोन नानि। जोंना एवनायफ्रानो जि थाब जोबखायो आब' ने? दखानाबो फिसासो जाहैबायना, आरो जिनिसफोरखौबो जों बांद्राय माबानि लाबोखायाना, एसेल'सो लाबोखायो। होमबाबोथ' एसे एनैया मानसि जाखायो न' आब'? औ आगै, ओरैनो लाबोनायालाय लस जाया आरो, जोबलांखायोना। दे जोंहा बेफोरबायदिनो दखान फिसा होनानै जायाबा माथो खालामबावनो। औ आब', ओमफ्रायथ' आङो आंनि लोगोफोरखौबो बुङो, बे हाथायाव फैब्लाथाय जोंनाव हाबलांथार होननानै। मालाय मोजां मोनब्लासो हाबगोन दा। मालाय मोजां मोनखायो, आंनि लोगोफ्रा फैखायोबो। दे होमबालाय आं थाब लायना फैनोसै, नङाबा दायो बेलासिबा जारला जागोन ना। औ दे होमबालाय आब'। दखानाव दसे नायथ'दो, आं दा फैफिननोसै आजाखौ दोननानै। दे जागोन। ओमफ्रायथ' नों बिमायाबो फैनो होनदोंमोन, दखानाव दायो फैना मायोबा, गावनि खामानियावसो थांदों। औ फैयोबालाय माथो जाखो, फैथों। थाथ'दो दे, नायथ' दसे। ओमफ्राय नानि बेसेथो जाखोमोनलाय आंना? हाफ प्लेट चावमिन जाबाय, ओमफ्रायो मम'खौ फुल प्लेट लाबाय न' दादि? औ 90 रुपिस जाबाय गासै। दे होमबालाय, ओमफ्राय जाबायना पेकिंआ? औ जाबाय दादि। नै माथो बे सावमिना दंखायोमोनलाय एसे। बियो मालाय बुकिं जाखाबायना, मोनथ'नाय नंला बेखौ। सासे आदाया दोननो थिनलांदोंमोन ना, बेखायनो दोननाय जाबाय बेखौ। दे होमबालाय। देरा खर'फ्रा दलद थाना। औ दे होमबालाय। ओमफ्रायथ' सना, खानायफोरखौ एसे खानानै लानांगौ ना। मा खानो आरो, आंना खानायानो खान्दाखा। माने एसे समायसिनो ना। नंगौ। औ आरो बिनि सायाव दख'ना गानबावबाथ' बांसिन साइज नुबावगोन नोंखौ। दे जागोन दे माब्लाबा। औ दे, आं खानायखौ खानना होखाबाय। ओमफ्रायथ' फुंनि ब्रेकफास्टआव माथो बानायनो सानदों नों? फुंनि ब्रेकफास्टआवथ' मैया नोंनोथ' लाबोनाय ब्रेड ओमफ्राय दावदै दङ। सना थांदो दे होमबालाय, नों बानायहैदो थां। जुलि, नोंसो बानायनांगौ ना आंसो बानायनांगौ जाखो? माबा नोंखौ थिनबाय, आंखौसो उल्था बुंफिनोलै नोंलाय। नों बानायाबा सोरथो बानायनांगौ जाखो? नों आंनि हिन्जाव जानानै बानायनो हाया आरो। फुंनि ब्रेकफास्ट, ओंखाम ओंख्रि गासिबो आंसो उल्था संफिनजोबनांगौ। जाफुं, आं बिदिखौ जेबो संनायनि हुदायानो गैयाना, आंलाय खालि जानोल'सो रोंगौ। बिदिजोंलाय संसारा बोरै सोलिनांगौ जाखो देनाय? मानो सोलिनो हाया बेलाय? थां, सोरबाफोर खामानि मावग्रा लायना फैथां। आरे नोंना आखाइ आथिङानो थिगैनो दं माथो। ओमफ्राय जोंनावलाय एसे बुरजा सोरथो मानसि दं देनाय? जों सानैल'थार, बेखिनिखौनो नों बानायनो हायालै। थांलाय, दावदैखौ एवहै, ओमफ्राय साहा फुदुं। आयु बोरै बुंथारो, दावदैया एवनाया मोजां जाया आंना, सेस खामजोबो, आं एवनो रोङालै। खामनायबाबो जागोन आङो, एवहै थां। आरे सनु बेबि, नों दानो खामानिखौ मावखायाबा मालाथो सोलोंबावनांगौ जाखो दिनै? दाथ' समा बेबायदि नंलाना सिगांनि बायदि। दाथ' नों बरसाजों दङ, दाथ' नों नोंनि न'आव दङ। आंजोंसो फैबायना नोङो, ओमफ्राय आंजोंथ' एथ' बेबायदि आजादि सोलिनाय नङाना। आं एथ' बिदि खामानि मावनो हायाथ', नों सोरबा मावग्रा नागिरना लाना फैथां। जोंनि न'आवबा हले गनाय नंलामोनलै नोङो। मा बुंनो सानदों नोंलाय? जोंनाव ओजों गामियाव आरोना, फुंनि 5 बाजियावनो सिखारनांगौ। आरो बिनि सायाव खामानि मावदो नोङो, मिन्थिबाय?
ओमफ्रायथ' जोंनि आफानोथ' 9ता फुंनि 9तायावनो ओंखाम ओंख्रिया रेडि जाजोबनांगौ आयु बाखिखौथ' खिन्थाथ'लासै आङो दा बेखायनो बुंदों आं नोंखौ न'आव लांनायनि सिगांनो खामानिफोरा एसे मोजां सोलोंनानै लाखा आरोना नङाब्ला हले आइजों माबा बुंजाबा आंनि दाय गैयालै थ' बिदिथार आरो बेखायनो बारा बादुलि बारा अलसिया जानो नाङाब्रा दुगैना फैनि आं थाथ' नोंनि मोजांनि थाखायसो बुंदों आं सना मिथिबाय आरे जुलियाथ' बायदिसिना खालामनांगोन आं माबा हाया हायासो मोनबाय दै आंथ' एथ' बिदि खामानि मावगोन होननानै बेबायदिथ' सानथाराखैमोन ना दाथ' जाफुंजों फैनानै दसेखौनो माथो ओरैनो थानो मोनला आथ' जों बर'सामोननावबो बिदि नंबावामोन दे मेरला मावग्रा दङमोन ओमफ्रायथ' आइ बिखुनजोआबो संबावोसोमोन दाथ' ओमफ्रायो दखानाथ' बेनो मोजांलै जोंहा नानिनो बेहायनो माबा मोनसे लांफानोसै आङो खोनासंलाय बेहाय जाग्राफोरा मा दंमोनथाय नानि आदा नोङो आदै नानि नों बेयाव ओमफ्राय मा बियो नोंसिनि दखान नामा औ आदा जोंनि दखान गोदान बियो आरे बा नानि मोजाङानो जाबायथ' होमबा माथो आदा एसे गोबाव नों बहा थांनाय नानि आं दायो न'आव बांसिन थानाय जालाना एसे बेलेग जायगायावसो थांबाय आङो दाथ' नोमबाजिजोंबो फाथैलाय बिसिखांनायनि उनाव न'आव थानायानो जाला आङो ओमफ्राय आं खेबसे थांदोंमोन नोंसिनाव माला थांनाय नानि माथो आंनो रावबो जेबोखौनो खिन्थायाखै नों आंनाव फन हरबानोथ' जायोमोन ना नाम्बार बिनानै आदा एसे बिराद इम्पर्टेन्ट जादोंमोन बेवहायनो आङो सानदोंमोन कि नोंखौ लोगो मोनगोन नाथाय लोगोखौनो मोनासै मा जायामोन नानि जिरायना आदा मानोथो गसंबाय थाखो जिरायफैदो नांथ'ला दे नानि ओमफ्राय मा जामारामोन जानायाथ' गुमियासो एसे गोब्राब प्रब्लेम जादोंमोन गुमैया प्रब्लेम माने सोराङा औ आदा बेहायनो एसे मानि प्रब्लेम जानायलाय आङो नोंसिनाव थांदोंमोन नाथाय लोगो मोनासै आयंनाव नाम्बार बिदोंमोन आं नोंनि नाथाय हरासै बियो बे आइयाबो गोदाव सोरावलै आइनि थाखाय सरिलै आगै नांगौ टाइमावनो आं नोंखौ लोगो मोनासै ना जेबो नंला आदा होमबा दाथ' गुमियाबो एसे मोजां फैहांबाय ओमफ्राय नानि नोंनि आब'आ माब्रै दं बिलाय मोजाङैथ' दङ ना एसे बावबानो लोगो मोनसिगौमोन नोङो नै बावाखै थांनायानो ओमफ्रायो जोंहा आलासि गोदाना आंनि आब'आनो आदा सासे बिराद किउट फिसाला मोनबाय आंनि एमिया बिमा जामारबाय नाथाय आं नायनोथ' लुगैदोंमोन थांनो गोहोखौनो मोनासै माथो अब्लाबोथ' माने नोङो दायो गुबुननिसो नालाय थुदोना आदा बाराबा जोंनि न'आव हजों आजान्दिखौबो नायदो ओमफ्राय आब'खौबो लोगो मोनगोन गुमियाबोथ' दायो फैखागोन बियो एसे गावनि खामानियाव थांदोंमोन नायनायाथ' नायजागौमोन रनानि नाथाय दिनै एसे समा खम आंनाव माब्लाबा फैफिनसै नामा आदाया दाना जोंनाव थांनो बायो नामा बेबायदि नङालै नानि नोंसोरखौनो आं बावगोन ना माब्लाबा बावनो हागोन अब्ला नोंथ' आंखौबो गोसोखांला न' बेखायनो आंखौ खबरबो लाला फनबो हरला आंनि आबा मेहेर देनां जोंनि सिमांखौ फुरा खालामनांगौना नोङो औ बेखायनो मोजां फरायदे आबा दै ओमफ्राय लेखा गोरोंबो जानांगौ ओमफ्रायथ' जोंनि आइनि आफानि आद्रा थानाय सिमांफोरखौ फुरा खालामनांगौ ना आबा ना नों नायगोन दा जोंखौ औ नों फैनायनिफ्राय ना आंनि जिउआनो गोदान जिउ मोननाय बायदि जाखाबाय दे दुखु दङब्लाबो माखासे दुखुखौनो बावगारलायदों नों फैनानै आरो आंथ' नोंखौ आंनि बिखानिफ्राय माब्लाबाबो गोजान खालामा जोंहा जेब्लायबो हेपि थागोन नङा आबा जुदि नोंनि आफाया माबा मोनसे जानांगौमोनबा ना एकदमबारे सहायनो हानाय नङामोन आङो गोबां हांमा थानांगौमोन आरो नोंखौ लानानैबो नोंनि आफाया गोबां सिमां सुजुदोंना आरोथ' आंबो आबा सोना ओमफ्रायथ' नोंनो मोजां मोजां गेलेग्राबो बायना होनो हानाय नङा खोमा जोङो अब्लाबो नोङो जोंखौ दुखु मोनना दे आबा दे औ नाथाय सोराङाबो हनै मालाय बेसेबा खुसियै दोननो नाजायो नोंखौ अब्लाबो आंनि आबा सोना दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै आरो जों बिमा फिसा फैसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों नायनानै खिन्थाहरदो लोगोफोर माबोरै मोनदों कमेन्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय बांद्राय मोजांद्रायबो जाखायाखै मिन्थिखागौ अब्लाबो नायसाबदो लोगोफोर दे होमबा बयनिसिमबो लाभ इउ बाय बाय गुड नाइट आंनि आबा मेहेर सेंग्राखौ नुथारसिगोन र' एसे उनाव आरोना बिदा फंबायनि स्ट'रि नुनो मोनलांगोन लोगोफोर ओमफ्राय आसा खालामो फैनो गोनांखौ नोंथांमोना मोजां मोनलांगोन होननानै